मानसिफ्रा मानोना मोजां मोनलायनाय गोसो थोलायनायाव जिउखौ फोजोबनानै लाया। जेब्ला मानसिनि जिउआव फोथायखेब सफैयो अब्लासो मानसिफ्रा सानो जिउखौ मानो आं एसेबां खस्थ' होदों। अब्लासो सानो गोसोआव मानो एसेबां दुखु फैयो होननानै। गोसोआव आसा थायो, गोसोआ बुङो जेब्लायबो दुखु खस्थ'खौ हमथानानै आवगायलां होननानै। अब्लासो नों देरहानो हागोन होननानै। जाय गोसोखौ गोरा खालामनानै गावनि गोसोखौ सान्थि खालामना लानो हायो बेफोरबायदियासो आवगायलांनो हायो। जेब्लायबो बावलाङा बियो गावनि खाफालाव आखाइखौ होनानै दुखु जानांगौ होननाय बाथ्राखौ। जेब्ला नों गावबो हारसिंनो गाबो, गाबनानै दुखु जायो, अब्लासो नोङो हमदांनो हायो जाय नोंनि गोसोआव जायगा लाफैयो बिनि थाखाय दुखु खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। मानोना गावनि गोसोआव जेसेबांखिनि दुखु जानानै थायो बेखौ रावबो हमदांनानै लानो हाया।